साननैसो सिगां मोनसे भिडिअ होखांबाय आङो दा आरो सासेया बे एखे खोथाखौ रिपिट खालामफिनलायबाय जाथि जाथि हंगात बर' माजर हंगात मा आसरित बिथाङा दिनै माबे खोथाखौ रायखांनो नागिरदों एक्चुअली माबे खोथाखौ दिनै फोरमायनो नागिरदों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय दिनै सोरखौहाय बे खोथाखौ दिनै बिथाङा खोनासंहोनो सानदों बेफोर खोथाखौ दिनै रायखांनांगौबा बुंफ्रुनांगौबा फारसेनिफ्राय दिनै बे खोथाफोरखौ जे बुंनांगौब्ला मानि जाहोनाव जानाय मानि थाखाय जानाय आरो बेखौ सोरनि जाहोनाव बेबायदि थासारिया जानायमोन बेफोर खोथाखौ बुंनांगौबा दिनै लासिं सिं मानव गेदेर फेरेंगा सार दिनै नोंथाङा दिनै बिथाङा बे खोथाखौहाय रायखाङाबानो जोबोद मोजां दिनै जे बिथांमोना मोनसे पिसनि मेसेज हरदों दिनै जोंनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव बिटिआरनि गेजेरजों पिसआ फैबाय होनना बुंदोंब्ला नैबे फंसे रावखौहाय लाबोबाय थायाबा बारंबार खनले अब्ला रायखांनो गोनांथिबो गैयाब्ला हयथ' पिसआ थारैनो फैमारगोन नामा दिनै बिथांमोननि खुगाजों पिस होनायजों सोर बे सासे इन्डिभिजुवेलनि बेक्तिगत जिबनावहाय पिसआ फैदों दिनै सोर बुंनो हागोन दे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावनो सोरहाबा संख्रि बानलुनि दावराव दावसि जायाखै सोरबा दिनै न'खर संसार खुंनायावहाय दावराव दावसि जायाखै सोरनि दिनै गोबां जेंना जेंसिफोरा दिनै सुस्रांजादों बयहाबो दिनै गोबां बायदिसिना जेंना जेंसिजों सौसिलांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ बाखिखौ बाद दोनदो नोंथाङा दिनै पिसखौहाय हायाब्लाबो नोंथांनि जि डिसबेन्ड जानाय अर्गेनाइजेसन नोंथांनि जि केडार्सफोर दङ मावथिफोर दङमोन बिथांमोननि जिउनि राहा लामा दिन्थिना हो जिउनि राहा लामा बानायनानै हो बिथांमोननि जि मोननांगौ मोन्थाय बेखौ हो दिनै जायफोरा उदां जायाखै बेखौ उदां खालामनानै हो बिथांमोननि जेंनाखौनो सुस्रांनानै हो जेरैखि जाया अब्लानो जोङो गनायनो बाध्य जागोन दिनै जुदि थारैनो गासिबो अल सेटेलमेन्ट जाजोब्बाय पिसआ फैमारजोब्बाय अब्ला दिनै मावा दाङा ओरैनो दिनै बिथांमोन होननाय बायदि थारैनो सान्थि सुगै संसार खुंलांनो हासिगौमोन बयबो दिनै बिथांमोना गावसोरनि पार्टिखौनो रेलि केम्पेइन गिदिर मोनसे गेदारिं पाब्लिक मिटिंस सानफ्रोमबो ओरै थांलाय दिनै बेबायदि मिटिं खुंहैनो गोनां जायामोन दिनै थारैनो बिथांमोनहा गावनि पार्टिनि सायाव इमान 100% कनफिडेन्स दङब्ला दिनै बिथांमोना सोरबा 17 बोसोर सोरबा दैदेनगिरि रोंनाय रोङि बाथ्रा रायलायनो रोंनाय रोङि बेफोरखौ दिनै फिसा खोथाफोरखौ लानानै दिनै मोनसे मिडिया एटेनसन लाबोनांगौनि गोनांथि गैयामोन दिनै बिथाङा सोरनिबा रोंगौथिनि फारसे आसि थुदों दिनै सोरबा रोंनाय रोङिजों दिनै जोङो सोरबा पलिटिकेलि बेखौहाय एक्सपज खालामना होनानै आं गोरोंसिन बेबायदि दिनै सानग्रा रायजो राजाफोर गैला दिनै बुजिगौ पलिटिक्सखौहाय बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा हयथ' पाब्लिकआसो बांसिन मोजां मोनथिसिगौ बेनिखायनो समा खोन्थागोन समा फैगोन रायजोआ सोरजोंहाय दं सोरजों गैया जेन हक बिथाङा आरो गोबां बाथ्रा बुंबावदों सावरायलांबावगोन भिडिअआवहाय बेनि सिगां बयखौबो हेल' एस पिपल चेनेलावहाय आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय एन्ड नोंथांमोना प्लिज भिडिअखौहाय आंनि माखासे प्लेलिस्टआवहाय चेक इन खालामनानै नायनो हागोन गोबांथार टपिक्सनि सायाव सावरायनाय दङ एन्ड भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो आरो चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोर फैयोब्ला बयनिसाय फार्स्ट आपडेटखौ नोंथाङा मोनग्रोनो हायो आं बेखौ मोनफ्रोमबो भिडिअआवहाय आङो बेबायदि खावलाया नाथाय खावलायदों जाहाथे माखासे भेलुएबल जे जों एनालाइसिस खालामनाय बेफोरो हयथ' सोरबाया बुजियाखैबा बेखौ बुजिना लायोब्ला माखासे डिसिसन मेकिंआवहाय बेनिफिशियेल जागोन होननानै आसा खालामो स' आवगायलांसै भिडिअ'खौ দিল বচন হাগ্ৰামক মই তাকে কৈছো তাৰ ভাষা আৰু যিটো চলন ফুৰণ সেইটো ল'লে মানে তাৰ শিক্ষাগত অৰ্হতাৰ ওপৰত মোৰ সন্দেহ আছে সেই BTC টো
ডাষ্টবিনৰ দৰে 17 বছৰে তেওঁ কৰি আহিলে। মাৰা কাটা ব্লাডশ্বেড, জাতি জাতি সংঘাত, বৰ মাজত সংঘাত, উত্তৰৰ মানুহে দক্ষিণে আহিব নোৱাৰে, পূবৰ মানুহে পশ্চিমে যাব নোৱাৰে। रथ मानाव गेदेर फेरेंगा सार रनजित बसुमतारी सारना स्पिडा एसे बांद्राय खारबाय नामा? गोबां माने आबुल थाबुल बायदिसिना बुंलाबायनाय खोनासोदों। ओंखायनो स्पिडखौ एसे खमायना लायोबा मोजां जायो। अभार स्पिडिंआ मोजां नङा, जाब्रबथाय बायदिसिना जालाबायो। बेनिखायनो स्पिडखौ एसे खमायना लायोबा गावनि थाखाय सेफटि। बाखि जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया। बिथांनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सोमोन्दै बुङोब्लाथ' दिनै बुंब्लाबो जोबि ओरैबायदि जेंना, ओरैबायदि माने मा बुंबावनो, साथाम साब्रैसो बिथांनि डिपार्टमेन्टनि केयारलेसनि जाहोनाव दिनै जोङो माखासे अबथिरा जिउ खहा जानायखौ जोङो नुबाय। बिथांनि डिपार्टमेन्टनि केयारलेसआवसो ना मायावसो ना बिथांनि बिथोन बायदि जाखो बोरै जाखो, गोबां दंफां लाबोनाय एनजिअनि थ्रुयै हमनाय मानाय बेबायदि माने गोबां जाथाय जोङो नुलांबाय। आं बेफोरखौ दिनै मेनसन खालामथ'ला, नोंथांमोना आंनि प्लेलिस्टआव नायबा मोनगोन, दङ माखासे आरो गोबांथार इउटुबफोराव दंलाबायो बायदिसिना बै अबथिरा जिउ खहा जानाय, दंफां बायदिसिना हमनाय मानाय, एभिक्सनबो खनसे बिथांनि बिथोन बायदियै जादोंना जायाखै बेफोरबो दङ। आरो मा मावदों दिनै बिथांनि डिपार्टमेन्टआ? दाखालि बावैसो मैदेरजों बायदिसिना हुलुस थुलुस जानाय आरो मैदेरनि जि जेंना बेथ' गोबां दङ दिनै। बेफोरबायदि फरेस्टार्सफोरनि एमप्लयमेन्ट होनाय मा बेफोरनि सोमोन्दैबो दं। दा बेफोरखौ बुंफ्रुजोबनांगौबा गोबां बायदिसिना खोथाया बांलांगोन, आं बुंनो लुगैयाखै। जेनहक बिथाङा दिनै मानाव गेदेर हाग्रा महिलारि सार बिथांनि फारसे जे नांगौनि बारा माने लिमिटखौहाय क्रस खालामदों बिथाङा, बेबायदि नुयो। जिहेतु सासे आगुनि सुक्तिखारि, सान्ति सुक्तिखारि, जाय बिथाङा दिनै जोंनो मोनसे एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमखौहाय लाबोनानै होदों। दिनै जे 6 शिड्युल प्लेन्स ट्राइब हिसाबै जे जों मोनदों काउन्सिल, बेखौ जे बिथांमोना दिनै मिनि आरामसे जे थाखानाय रेडिमेड इनफ्रास्ट्राक्चारनि सायावहाय आरामै स्मुथलि सालायनो थाखाय खाबु मोनदों। बेफोरनि क्रेडिटखौ बिथाङा होलायनांला, होयोबा होआबाबो बेहा जोंहा अरजाया। नाथाय बिथांनि पलिटिकेल केरियारखौ सानहरोबा नैबेनो जोबथा नामा बेबायदि नुहुरो। दिनै बिथाङा स्पिचजों बिथांनि जि बुंनाय बाथ्राफोर, फेस्ला बायदिसिना फेस्ला बिथाङा रोंगौ गोबां। बिथांनि टेलेन्टनि सायाव नो कमप्रमाइज, नो डाउट, गोबां डेन्जार बिथाङा। दा बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि सार बिथांनि रोंगौथियाव सन्देह दं। निश्चय सन्देह जा, बिथाङा गाव गोग्गानाबो लाया जे आङो उमुक थुमुक फरायनाय ओरै थोरै। बिथांखौ जे बिथांमोना सनमान होनो रोङियासो सासे गोरों व्यक्तिनि सनमाना बेसेबां, नैबेसो दा अजना। सासे जाम्बाखौ सासे गोरोङा जाम्बा होनानै बुंनानै बिथाङा गावनि कुरेसिखौ माबायदि होनो सानदों? स' नैबे भिडिअ'आवहाय नैबेसेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। नेक्स्ट भिडिअ'आवहाय माखासे टपिक्सनि सायाव सावरायबावनो दङ। माखासे बाथ्रा बुंनाय बिथांनि फारसे, बेखौ जोङो मोनसे बिथांनि सोंनाय बायदि मोनसे सलिउसन लाबोनो नाजागोन। जिहेतु 10 टाइम CLA आरो बिथां गावखुद देबरगाव समस्तियावहाय टिकेट होनाय बाथ्रा, UPPL पार्टियाव जइन जानांगौनि बाथ्रा, मोननै डिपार्टमेन्टखौहाय बिथांनो होनायनि बाथ्रा, बेफोरनि सोमोन्दैबो सावरायगोन। नैबे नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना लाबोनो थांगासिनो दं। इन्टारेस्टिं जागोन। नैबे भिडिअआव नैबेसेयानोसै। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।